वर्ल्ड हेरिटेज सप्ताहजों लोब्बा लाखिनानै सनिबारखालि बिटिआरनि मिउजियाम आरो आर्किअलजि बिफाननि बानजायनायाव क'क्राझारनि मिउजियाम आरो आर्किअलजिनि गाहाय मावखुलिनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों सावगारि दिन्थिफुंनाय आरो वर्ल्ड हेरिटेजनि सायाव सावरायनाय हाबाफारि जालांदों। एट्रिमुनिर आश्रम उदालगुरियाव ना? बे बुहुमनां आजौमु सप्ता खुंनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन। फुंखा सुबुं महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखिदोंमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बिबुंगोरा डक्टर जयदीप नार्जारी, सोरां गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रनिता उजिर आरो क'क्राझार हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरि चक्रमणि ब्रह्मआ। बिटिआरनि मिउजियाम आरो आर्किअलजि बिफाननि CHT सुप्रिया ब्रह्मनि नुजाथिनायाव जानाय हाबाफारिखौ सामलायदोंमोन क'क्राझार प्लानेटेरियामनि किउरेटर मेहेर दैमारिया। जोङो बे मामानि गेजेरजों आरो नैबे प्रग्रामनि गेजेरजों स्टुडेन्टनाव एवारनेसखौ लाबोनो हायो आरो बिनि गेजेराव बेखौ कम्पालसारि बानायना होदों 19 to 25 बेखौ स्टुडेन्ट एवारनेस लाबोदो ओमफ्राय जेनेबा जोङो दिनैहाय आसामनिफ्रायबो मोनसे वर्ल्ड हेरिटेज साइट हिसाबै मयदामखौ सिनायथि होनो हानायाव बेखौ रंजानांगोन आरो थ' बिनि थाखाय आखाइ खबना होबायमोन आरो आसाम सरकारफोरा बोलोगोरासिन राजा माहाजोनसिन राजा बिनि माबाया बे गोथैनि जेनाखि पिरामिड ना बियो देरसिन जायोमोन आरो बेखौ बिसोरो मा गावसोर जेब्ला धोनि राजा जाबाय होनबा धोनिनिफ्राय सुरु खालामबायमोन आरो लुनाया जाहाथे पृथिबिनि बयनिख्रुइबो देरसिन लुनो हायो स्टार्टआ धोनिनिफ्राय जाखागोन आरो बेबादि थिक हुदाया पृथिबियाव मोनसे जायगायाव दं आरो दासिमबो ना बबे मिथिगौ बे जाहैबाय चाइनायाव मा खालामो मोनसे ट्राइब दं आरो ना बे ट्राइबफ्रा मा खालामो जेला माबाबाय मा होनो एसे बैसो जाबानो जेनेबा नै दाफोर ना जों थैनोसै जेनेबा जोंहा मेडामाबो खोन्थादों जेना हठात आदा मनेस्वरा थैलांबाय जेनेबा 57सो जागौमोन बिनि बैसोआ थ' बेबादि बैसोनिफ्रायनो आरो ना गाव जाहाथे मोजां कफिन बानायनो हायो गोथै फबग्रा ना बाकस बानायनो हायो बे जिनिसखौ थैजासिम बियो बानायबाय थागोन आरो थैब्ला बहाय फबनांगौ आरो माने गावनि जेसेबां खामायनाय बे खामायनायखौ बे कफिन साजायनायावनो बिसोरो फोजोबखायोमोन आरो ओमफ्राय मा बे जाहैबाय मोनसे चाइनायाव बेबायदि हुदाया आरो बैसोर मानसिफोरनाव मा रांखान्थियारि जे हालोद बहाय गोबां प्रब्लेम होदोंमोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय सानसेखालि चाइनानि गभर्नमेन्टआ नै दानि बे गभर्नमेन्टआनो सि जिनपिंआ माने अर्डार होबाय दे जेसेबां माने कफिन दोनखोमानाय दं आरो न'फ्राव गावबागावखौ फबना लानो बेखौ साफा बुथुमजोबना मोनसे जायगायाव बुलडजारजों होख्रेमजोबनाय आरो माबा कफिन्स बानायनो मोना होननानै थैनायनि सिगां बानायनो मोना रावबो होननानै खिन्थु नाथाय बिसोरना बेयो मोनसे हेरिटेज जाबोखाबायना थ' बेखौ नोङो खना खनलाबाबो बिसोर बानायखोमानानै दोनखायो आरो जेनेबा दिनैहाय जोंहा हाग्राया जोबलांबाय कुसुगाव हाग्राया जाय हाग्राया माने एसियानि मादाव सबसे माने घनसिन आरो रोजासिन खोमसिसिन माने थिकेस्ट फरेस्ट होननानै मोनथियोमोन दिनै बे हाग्रा साल दंफां फांसेबो नुनो थांला आरो खालि नैबे हुल्थुगावआवल' एसे नुयो आं फरेस्ट बिखौ बाखि एकदम लुकसुं भुटान सेराव गैला आरो गिदिर दंमोन औ दा बेफोरबो मोनफा मोनफा जोंनो मिथिंगाया होदोंमोन आरो बेखौबो हेरिटेज बुंगौमोन आरो दिनैसिम जुदि दंनायमोनबा दा जोंनिफ्रायनो गैलाबा जोंहा आन्दाय जालांबाय आरो बेफोरो आरो बेबायदिनो साल दंफाङा जोबथायलांनो हागौ आरो ओंखायनो बेनिखायनो मा सांग्रांथि जानाया मोजां आरो नोंनि जेनाखि आगुनि नेरसोन जेनेबा ताजमहल आरि बेफोरखौ बोरै प्रिजार्भ खालामगोन बिसोर बोरै जुगे जुगे थांनानै थागोन बेफोरनिबो सिन्था खालामनांगौ बिनिफ्राय जोंनाखि जे हुदाखौ लाबाय जेनेबा जानाय लोंनाय बेफोरखौ जोङो मोजाङै मोजां जाहाथे लांफाबाय थानो हायो जेरैहाय जों दा नुनो मोनो मा
माबा जादों दे ओंख्रि बाजारनिफ्राय उदै गाज्रि जाबाय गोबाबायनो मोनायाव फुलकबि ओंख्रि जानानै लाव ओंख्रि जानानै बेफोरबायदि गोबां खोनानाय मोनो आरो खारन नोङो गाव जेनाखि गावनो निजा मावनानै जानांगौमोन बेखौ जाला सोरबाया मावफैबाय गोबां मुलाम्फा मोननो लुबैनानै हासार आरि होबाय बायदिसिना जायनि थाखाय जों बेफोरखौ नुनो मोनो आरो दा नोङो ग्रेब बे नों मावनाय हुदा गैला नालाय गुबुना मावना होफैबाय दा नोङो बिनि फिथाइखौ जानांबाय बेमार आजार दा दिनैहाय बेफोरबायदि माबाफोर सबसे बदय आसामाव माबायाव बे जों दरं डिस्ट्रिक्टआव नुनो मोनो आरो माने न'खरसे बारबानो न'खरसे बेमारजों जुजिनाय आरो जाय बेमारा माने दिनै मुलुगाव गिख्रंथाव महर लादों आरो सानफ्रोमबो खोनायो जोङो जेनेबा नैबे दानि मेडिकेल कलेजआ नैबेहाय माने केन्सार ट्रिटमेन्ट होफैनाय आरो बेफोरनि बांसिनानो बे जानाय मैगं थाइगंनि थाखाय आरो दा बे अदालगुरियावबो सानसेखालि आं जेला दिसपुराव थाङो अब्ला बेखौ जोबोद इस्यु हिसाबै रायलायनो मोनफादोंमोन आरो न'खरसे बारबानो न'खरसे केन्सार बेफोरबायदि आरो बेमारा दा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय बिसोर दिहुनबाय गावसोरबो भुगिनांबाय आरो ओरै जाग्राफ्राथ' भुगिखागोनानो थ' बिसोरबो भुगिनांगोन ओंखायनो माखासे जेनाखि जोंहानो जेनाखि निजा ट्रेडिसन दंखायोमोन निजा हेरिटेज आबै आबौनिफ्राय मोनबोनाय बेफोरखौ नागारनाङा आरो दिनै एम्फौ फिसिनाय बेबो मोनसे हेरिटेज बेखौबो नागारनाङा दिनै इन्दि सि लुनाय मानाय बेफोर मोनफा मोनफा हेरिटेज मुलुगाव सिनायथि मोना जानो हागौ थेवब्लाबो बेफोरो मा जोंनि मोनफा मोनफा आबै आबौनिफ्राय मोननाय मोनफा मोनफा हुदा आरो बेफोरखौ नागारनाङा आरो बेखौ माने फोथांनानै लाखिबाय थानांगोन अब्लासो जोंनि बे मुलुगा बुहुमा दिदोमै थाबाय थागोन आरो नङाबा गाबोनफोरनो मा सोलाय सोल' जायोब्ला मा एखमबा गुदुंनो देग्लाय नांनायनि बारा अखानो बबेबा बोसोराव अखा गैयानो बेफोरबायदि मिथिंगायारि अलखदखौ जोङो लोगो मोनबाय थागोन आरो make it successful. And last but not the least, I'd like to thank all the students who have come from various schools and participated together with us to make this program success. जोबोद थाबैनो जोङो माने खम समनि गेजेरावनो आरो इयुनावबो बेबायदि लोगो मोनगोन होननानै आङो आसा खालामो with this I'd like to conclude this today's program. Thank you all.